बुंखानाय बायदि डे वाननि थाइलेण्डनि भिडिअखौ लानानै फैलायबाय लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय। जोङो दहाय फुङावनो जों सफैदों बेंककआव आरो बेंककआव सफैनाय लोगो लोगो जोङो हटेलसिम थांनानै रेस्ट लाबाय आरोना खमैबो 2-3 घन्टासो जोङो रेस्ट लाबाय आरामसे उन्दुबाय। दा उफाय गैया जोंथ' सानसे उन्दुनानैबो थानो हाया नालाय मानो होनबा जोंहा समनि आंखाल जोङो नेक्स्ट डेआवनो बे जायगाखौ नागारनानै थांगोन गुबुन मोनसे जायगायाव दावबायहैगोन आरोना बेनिखायनो जाखिनि टाइम दङ दिनै सानसे ओरैनोथ' जों ओंखारबाय 12टायावसो ओंखारखादों आरोना फ्रेस जायै मायै दा लान्चबो खालामनांगौ उफाय गैया थाब थाब रेडि जानानै जोङो ओंखारबोबाय बेनजों आरो ओरैबायदि मोजां बेना नायनो हागोन हिटखा आरोना ओमफ्राय मिउजिक सिस्टेम दंजोबखायो नोङो गान सान लागायनानै आरामसे बेरायनो हागोन आरो थ' जोङो फार्स्ट टाइम बेबायदि गाखोनो मोननानै बिराद मोजां मोनदों ओंखायनो नोंथांमोननो शेयार खालामबाय आयानाथ' नै मिउजिक खोनानाय लोगो लोगो बेना बडियानो बिराद मोजां नायफैदों साफारि वाल जायखौ जों बेयाव गोबां एनिमेल्स नुनो हागोन खाथिनिफ्रायनो आरोना नाथाय जोंहा समनि आंखालनि थाखाय जोङो खाथियावहाय ओंखारनानै नुवासै मानो होनबा एसे टाइमाबो लेट जाबायमोन नालाय दा गारिनिफ्रायनो नायनांगौ जाहैबाय आरोना साफारि वाल नोंथांमोना चार्ज खालामना नायनो हागोन ओमफ्रायहाय नैबेयावहाय गाखोनानै बे स्पेसियेलि बे माबानि थाखाय आरोना टाइगारफोरनि थाखाय ओमफ्राय दा बेखौ जोङो इउस खालामनो हायासै थाब थाबनो टिकेट लानानै जोङो गारि फारसे थांबाय आरोना गारियाबो ओरैबायदि गोजौ मोजां आरोना गोजौनिफ्राय नायनो माबाफोरखौहाय एनिमेल्सफोरखौहाय ओमफ्रायहाय खाथियावनो नुयो नोंथांमोननोबो देखायखागोन आरोना बिराद अन्थाव फार्स्टआवनो जोङो बिदिनो अस्ट्रिच दाउफोरखौ नुबाय जायखौ जोङो वार्ल्डआवहाय गिदिरसिन दाउ होननानै जोङो मिथिनो मोनो ओमफ्रायहाय ओरैबायदि मोजां मोनदों सक जादों आङो बेबायदि खाथियाव नुफेराखैमोन नायदो माबायदि गोदोना गोलाव जेब्राया ओमफ्राय बेखौ नुनानै बिराद मोजां मोनदों आरोना जोङो गोजाननिफ्राय नुदोंमोन जोंनावबो दङ सिरियाखानायावहाय गुवाहाटियावहाय बाट बेवहाय ओरैबायदि माने सानथ्र'नो हायै काउन्ट खालामनो हाया आरोना बिराद बुरजा दङ 20थासो दङ खमैबो ओमफ्राय खाथियावनो बिराद मोजां नै जेब्राया नायनो हागोन खाथियावनो गांसो जागासिनो बिराद मोजां मोनदों ओंखारनानै जि फट' लानो लुगैदोंमोन नाथाय लानो हाया ओंखारनो मोनला ओमफ्राय नै ओरैजाय दङ लायनाबो दङ रेस्ट लागासिनो दङमोन बेखौ जोङो नायनाया उन्दैफोरनि थाखाय नायनाय जादों मानो होनबा जोंबोथ' नुवाखै जोंबो नायबाय ओमफ्रायहाय उन्दैफोरनि थाखाय बांसिन बिसोरनि थाखाय स्पेसियेल आरोना मानो होनबा उन्दैफ्रा बेबायदि एनिमेल्सखौ खाथियाव बिराद मोजां मोनो आयनाथ' बिराद मोजां मोनदोंमोन थ' जेखियानो जा जों नायनानै फैखांनानै नेक्स्ट डेस्टिनेसन फैलायबाय जोंहा क्रुजाव फैबाय आरोना बेयावथ' मोनाखाबाय जोङो ओमफ्राय मोनाखानानै क्रुजावनो जों दिनै डिनार खालामसै होननानै फैबाय आरोना बेवहाय थ' एडभान्स बुकिं खालामग्रोनांगौ जोङो फुङावनो बुकिं खालामग्रोदोंमोन दा टाइमा जाथ'वाखै 7थानिफ्रायसो नालाय जों सफैदों बेवहाय 5:30 6थासोआव दा 1 घन्टा दंबावो नालाय ओमफ्राय बेयाव ओरैनो टाइम पास खालामनो सिंगार सासे दं आरोना गावसोरनि लकेल एसे इन्जय खालामबाय नायबाय ओमफ्रायहाय जोंहा टाइम जाबाय क्रुजाव ओंखारलांबाय आरोना नै नायनो हागोन लाइन गावबागाव टिकेट लानानै क्रुजाव ओमफ्रायहाय क्रुजावहाय बुफे सिस्टेमसो आरोना बेसेबां जानो जा बेफोरबायदि गासिबो पेमेन्टखौ बेयाव लाखिजोबो बेयावहाय पार पार्सन्स लादों सासेयावहाय जोंनिया 3,500 बेबायदि जागोन आरोना 3,500 जोंनि इण्डियानि फैसायावहाय ओमफ्राय साननानै लादो बिसिनियाव बेसेबां जागोन जोंनि इण्डियानि फैसायाव सासेया 3,500 साननानै नायदो होमबा जोंनाथ' फेमिलि मोनसेयावहाय 3 नालाय आइया उन्दै गिदिर गासिबो इकुवेल जोब उन्दैयादि एसेल' जायो बिदि नङा आरोना गासिबो इकुवेल जोब बेनिखायनो जानो हायो जाखा थुसो आरो उदैखौ खालि खालामनानै थांखादोंमोन आङो मानो होनबा लस जायो एफा बुरजा फैसा होनानै ओमफ्राय बेनिखायनो दा उन्दैयाथ' बारा जानो हाया नालाय थ' जों बेखिनिखौ जानो हानायखौ जाबाय आरोथ' गाराखै जोङो नस्थ' खालामाखै आरोना ओमफ्राय थिगसे जाखाबाय आरोना क्रुजावबो इन्जय खालामबाय बिराद मोजां जिङावहाय बिल्डिं गिदिर लाइटजों मोनानि लाइटिं बिराद मोजां गानबो ओरै सोलिगासिनो आरोना बेवहाय ओमफ्राय जिं बिदिनो न'फोरखौ नायनानै मन्दिरफोर टेम्पोलफोर नुलाङो आरोना बिराद मोजां मोनदों आरो बुंनाङा आरोना बेबायदि आं गाखोनो मोनफेराखैमोन फार्स्ट टाइम बेवहाय थांनानै जों बेखौनो एक्सपिरियेन्स लानो होननानै जोङो लाबाय आरोना जोंहा ओरैनो
डिनारबो जागोन आरो बेखौबो एक्सपिरियेन्स खालामनो मोनगोन होननानै आरो दा नै दस्रा क्रुज दङ बे मोनसे हेभि दाम गोसासिन आरोना बे मोनसेयावनो सासेयावनो लागोन बियो जोंनानो 3,500 बा बेयावहाय 6 ना 7,000 सासेयावनो साना नालाय जोंनाथ' एथबां हेभिबो नांखाया नालाय ओंखायनो लास्टआव थिगसे मोसाना फैखाबाय जोङो आरोना सहैथारसै नालाय बयबो इन्जय खालामबाय थ' बेखिनियानो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ गोदान बिदिजों लोगो मोनगोन बाय बाय